Kulumbai लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय बावहरबाय स' भिडिअ लाबोयो गोबाव जाबायमोन आङो स' दिनैनिफ्राय भिडिअखौ रेगुलार लाबोनो नाजागोन आं मानोना आं माखासे पार्सनेल प्रब्लेमनि थाखायहाय भिडिअखौ लानानै फैनो हायाखैमोन नोंथांमोननो स' दिनै बे भिडिअआवहाय आं लाबोदों मोनसे फिसा प्रडाक्टनि आनबक्सिं स' बे प्रडाक्टआ मा नोंथांमोननो आं दान्दिसे उनाव दिन्थिगोन स' प्रडाक्टखौ दिन्थिनायनि सिगां जास्ट नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ नायदोंब्ला लाइक खालामदो नङाबा डिसलाइकखौनो खालाम जिखुनु मोनसे खालामथार आरोना खिन्थु डिसलाइक खालाम बा लाइक खालाम जिखुनु मोनसे खालामदो दानो खालाम इयुनाव नोंथांमोना बावनो हागौ जुदि नोंथाङा मोजां मोनो बे डिसलाइक खालामनायखौ लास्टआवहाय लाइक खालामहरफिननानै फैबानो जाबाय स' दा भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो प्रडाक्टनि सायाव आनबक्सिं खालामनानै दिन्थिनोसै बे प्रडाक्टआ मा आरो आं बेखौ मानो बिहरनाय स' बे प्रडाक्टआ जाहैबाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन नै बेखौ आं दाख्लै अर्डार खालामदोंमोन स' बेयो मोनसे मबाइल हल्डारसो फिसानो बाव नोंथांमोना प्रडाक्टनि नेमखौहाय सिनायदोंबा नायनो हागोन सरि आंना मबाइल केमेरा फकास जायासै बारा सरि बेयो मोनसे माने मबाइल हल्डारसो मबाइल क्लिप्स जाय ट्राइपडजों फैफायो नैबायदि आं सिगांहाय साननैसो सिगां नैबे ट्राइपडखौहाय अर्डार खालामदोंमोन माने गरिला पड ब्लगिंनि थाखाय आरोना ब्लगिं जिखुनु आंनि पार्सनेल खामानियाव इउज खालामनो थाखाय नैबे ट्राइपडखौहाय पारचेस खालामदोंमोन बे ट्राइपडआवहाय मोनसे माने मबाइल क्लिप फैफादोंमोन बे मबाइल क्लिपआ दा नैबिदि मारिग्रा थायोना नैबे मारिग्राया बिदि मारिग्रानि नाट माबा बै हल्डाराव थाग्राया गबाय आरोना बिनि थाखायनो आं दा गोदान पारचेस खालामदों स' दा बेखौ पारचेस खालामखांनायनि उनाव आं दा नोंथांमोननो जास्ट बेखौ दिन्थिनोल' बे भिडिअखौ बानायनाय जादों बेखौबो जुदि नोंथांमोना बायनो गोसोब्ला बायनो हागोन बिराद पर्टेबल मोनसे ट्राइपड बेयो जेरावखि दोननानै नों बेखौ जेरावखि दोननानै शुट खालामा गोसो बायदि नोंनि कम्फर्टेबल बायदि बेखौ इउज खालामनो हागोन स' बेवहाय जों माबोरै बै मबाइल क्लिपखौ लागायो होनना बुङोबा जोंनि बाहाय मोनसे सेरग्रा दं नै बेखौ ओरै सेरदो सेरबाथाय नैबे डाइरेक्ट गखायदो बिदि स' बेखौ खेबखांनायनि उनाव बेखौ नोंथाङा डाइरेक्टहाय बै मबाइल क्लिपखौ फिट खालामदो फिट खालामखांनायनि उनाव बेखौ बिदिनो सेरफिननानै ओरै सोनानै जाबाय बेबायदि मोनसे गाबबाथाय जाबाय आरोना बे ओमफ्राय नोंथाङा रेडिसै आं दा फिट खालामनानै दिन्थिगोन बेवहाय जास्ट आं फार्स्टआवहाय प्रडाक्टखौ नोंथांनो आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन स' बेयो जास्ट फिसा पेकेट आं जास्ट बेखौ नोंथांमोननो हास'नानैल' दिन्थिनोसै हास'नानै सिंनि प्रडाक्टखौ दिन्थिनोसै आरो स' नायदो नोंथाङा बे सिङाव मोनसे पाउच मोनबावगोन नै बेबायदि QR कड होनाय दं नोंथाङा बेखौ माने फरायनानै नायनो हागोन प्रडाक्टआ जाबाय एक्सन प्र'नि जास्ट नायदो नोंथाङा एक्सन प्र'निफ्राय बेखौ आं अर्डार खालामनाय बिनि क्वालिटिया माबायदि बेखौ आं नोंथांमोननो जास्ट दिन्थिलांसै अपेन खालामनोसै बेखौ अपेन खालामनो थाखाय आं बेखौ गोदानै हास'बावनांगोन बिदिनो प्लास्टिकआ गोराथ' बिनि थाखाय आं डाइरेक्ट खेमसिजों हास'बाय नै स' प्रडाक्टखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय स' बे प्रडाक्टआ जाहैबाय नैबेनोमोन आं जाखौ अर्डार खालामदों एमाजनथ' नङा फ्लिपकार्टनिफ्राय आं अर्डार खालामदोंमोन स' बेनोमोन प्रडाक्टआ जास्ट मबाइल क्लिपल' आरोखि ना बे ट्राइपडजोंहाय जिखुनु ट्राइपड गिदिरानो जा फिसायानो जा बेखौ फिट खालामनानै जों ब्लगिं खालामनो बा जिखुनु भिडिअ शुट खालामनो थाखाय जों इउज खालामनो हागोन बिनि थाखायनो आं बेखौ अर्डार खालामदोंमोन मानोना आंनियाहाय नैबायदि जे मारि जाबग्रा थायोना बेनो गदोंमोन आरोना नैबे नाट मारि जाबग्राया जेरै नैबे मोननैजों जेरैबायदि एटाच खालामदों आं नैबेजों बेजों स' बे गनानै दंमोन स' बिनि थाखाय आंना कम्फर्टेबल जायाखैमोन स' भिडिअ शुट खालामनो थाखाय बा जिखुनु खामानियाव इउज खालामनो थाखाय स' बिनि थाखायनो आं गोदान बिहरनाय आरो बे गोदान बिहरनाय प्रडाक्टआ आं बिराद माने फसायनाय मोनदों आरोना बे प्रडाक्टखौ माने एक्सन प्र'नि प्रडाक्ट बेयो माने बेवहाय मबाइल ग्रिप खालामनो थाखाय बिराद मोजां मोनसे मबाइल ग्रिपार दङ बेखौ ओरैहाय माबायदि दं नोंथाङा नायनो हागोन नैबिदि मबाइलखौ होथेनो थाखायहाय बेबायदि गोजा कालारनि मोनसे राबारनि ग्रिप होनाय दङ स' नोंथांनि मबाइला गनायनि जेबो चान्स गैया आरो स्प्रिंआबो बिराद गोराखा बेना सिगां जा आंनि बे नैबे गरिला ट्राइपडजोंहाय फैफादोंमोन बिनिफ्राय बिराद साबसिन आरो बे प्रडाक्टआ स' जुदि नांगौब्ला नोंथाङा बेखौ अर्डार खालामनोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं बे लिंकनिफ्राय थांनानै डाइरेक्ट नोंथाङा बेखौ पारचेस खालामनो हागोन बारा नङा प्राइसआ बिनि प्राइसआ 158 बिदियावहाय आं मोनदोंमोन 158आवहाय स' 158नि हिसाबजों मोजां आरो थिगानो
गाज्रि नङा माने 158 आव बेबायदि मोनसे मबाइल क्लिप मोनदों आरो बेबो मोजां क्वालिटिनि स' नोंथाङाबो बेखौ बायनो हागोन डाइरेक्ट बायनो थाखाय आंनि लिंकआवहाय भिडिअनि डेसक्रिपसनावहाय लिंक होनाय दंखायो बेखौ डाइरेक्ट थांनानै बायदो स' लोगोफोर बे भिडिअ बेसेबांनो आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानला मानोना जास्ट आं नोंथांमोननो बेखौ आं जा मा बायदों बेखौल' जास्ट श' खालामनो थाखाय भिडिअखौ बानायनाय जादों एबा इम्पर्टेन्ट जेबो कन्टेन्ट गैया स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबायब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो भिडिअआवहाय गोदान फैदोंब्लाथाय जास्ट नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामना होदो बा डिसलाइक खालामना हो जिखुनु मोनसे खालामथारना हो नाथाय ओरैनो थांनो नाङा साबस्क्राइब खालामना हो जुदि चेनेलावहाय गोदान फैदोंब्ला आरो जुदि नोंथाङा इउटुबार नोंथाङा ब्लगार जिखुनु भिडिअ बानायनो मोजां मोनो स' बे नैबे क्लिपआहाय नोंथांनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट जागोन स' नोंथाङा बायनानै लानाया मोजां आरोना आरो मोजां क्वालिटिनि मबाइल क्लिप लानाया मोजां स' बियो बिराद मोजां क्वालिटि नोंथाङा नोंथांनि खामानियावहाय इउज खालामनो थाखाय बिराद खामानियाव होगोन आरो गोबाव सम थांगोन आरोना स' बेनि थाखायनो बायनानै ला जुदि नोंथाङा ब्लगार बा नोंथांनि बिराद खामानियाव होगोन माने जोरगोन आरोना जे बुस्थुआ जोरो बे बुस्थुखौ बायनायानो मोजां जोंनो माने प्राइसआ जेखियानो जाया मानो जे बुस्थुआ लास्टिं खालामो बे बुस्थुखौ बायनाया जोंनि मोजां आरो स' बिनि थाखायनो बायदो आरो बायनो गोसो गैयाब्ला बे नोंसिनि गोसो स' आं जास्ट नोंथांमोननो श' खालामदों आं मा बायदों बेखौल' स' भिडिअआ बेसिमाव स' खुलुमबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय जास्ट लास्टआव आं बेखौनो बुंबावनो नागिरदों भिडिअआव गोदानै फैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो जुदि मोजां मोनाब्लाथाय नोंथाङा डिसलाइकबो खालामनो हागोन खिन्थु जेखुनु मोनसे खालाम लाइक आरो डिसलाइक बास नोंथांनि रेसपन्सखौहाय आंनो हो आरो मिन्थिहो